होबाय न'नि मैगंफोरखौ जालांजोबनि खावसे गाबोन गुवाहाटियाव थांसिगोन आं रुमाव बेखायनो माने दाउबो बुथारखाबाय दिनै जालांनोसै फाथो एवनोसै मानिमुनि एवनोसै नै मानिमुनि दहाय खादोंमोन आं बेखौ जोंहानि बारियाव फाथोआबो दंखायो जोंहा मेरला फोखानाय राङालाव बिराद मैगं दंखायो जोंहा ओमफ्राय दा फाथोखौल' फुबाय आङो ओमफ्राय मानिमुनि फुबाय बबे मोनसेखौ जाख'नो आरोना बेखायनो माने आं बे मोननैखौल' लाबोबाय नै ओमफ्राय दाउ बेदर दङ बेखौ सायनोसै आरोना आइनो सायना होनि आइया हारसिं हास्लाबाखै बेखायनो आं सायना होनो आरोना बेखौ ओमफ्राय बेखौ सायखानाय सुनांगौल' नै दा बेखौ आं खेबस'नोसै आरोना जानोसै नै जानो नागिरदों बे थङायाव सावनाङा आसलथे ओमफ्राय मानो दै सोमखो दै सोमबा मायदि जायो मानो दै सोमदों दै सोमबाथाय खामनोसो नागिरा माथो खामलायनांबाय दैयाव रुनाय गुदुं गुदुं सोमनाय जाबाय होफाना खोमा इखो सावना जागोन खोमा बेखौ ना होफाजोबगोन होफाना स्रां स्रांसो जायो टसा मबाइलनि टसा सांगिया स्रां स्रां जायो बे टसा खामानि गैया जाना गोदाखांजोब्बाय दा बेबो सोलायदों आं लोगोफोर नैखो एवहांदों आरोना नैखो एवहांदों नै दाउ आइथिं बेबु एवहांदों आरोना सारायाव नैखो सायना लाग्रोनि आङो र' सामब्राम गुफुर सामब्राम गोजाखौ सायना लाग्रोनि आङो लोगोफोर होनबाय होनोसै आरोना नै इखो दायो होनोसै आङो नै थावा बिराद मोजां बेरदेरा बिराद मोजां आरोना बेरदेरा थावा ओरैबायदि लेथ्रा इयो साराया गोसोम होबाबो खारा आरोना सिङावथ' बिराद लेथ्रा सायाव एसे मोजां होबाय अ माय गड होबायना बिराद गरम माने गरम नङा थान्दा जादों ओमफ्राय फांखा होदोंमोन ना बेखायनो आं थान्दा मोनदों आरोना ओमफ्राय दायो इखिजा बेदर एवगासिनो बेदर माने दाउ आइथिं ओमफ्राय बेबु बेखौ एवगासिनो आङो जानो लुगैनानै नै बिथिंजा एवगासिनो आङो नै खोबना होबाय हालदै संख्रि होनानै बेखौ संखांनानै आं दसे उन्दुना थागोन बेनिफ्राय नयना फैबासो ओंखामखौ जमा जासिगोन आरो स्कुलाव थांदों बियो नै लोगो आं मानो ससमा गानदों होनबा माबा ससमा गुफुरा हजों थाबोदों आरोना रुमाव मानो ससमा गानदों होनबा बे माबायाव बे एवनायाव थावफोरा बारसनोना गरम जानानै एरबाथाय माने बेयाव गुदुं जाबाथाय बारस'जोबोना बेखायनो आं मेगनाव हाबनो हायि बायदि ससमा गानबाय आरोना ससमा गाननानै एरनोसै आं दायो नङाबा बारस'जोबोना थाव गुदुङा मेगनाव मोनबाय बेदुआ मोनबाय जानोसै आङो दायो सानसेनो फिथाइ सोरनि दंखल खावनाया माबा जोंहा दंखल खावनाया सोरनि सोर गैयाबा सोर सोर इयो ए आंलाय सोरबा दंखल खावफैदों बायदि मोनदों है बायो आं मोनो
नुनो मोननायालाय अ बबे दं दाखोन दं ओमफ्राय दिनै बेसे मोनदों लायबाय फैसाखौ ओमफ्राय बेसे लादोंमोनलाय माला दाननो आंनाव बिदा हरदोंमोन ना आं हरदोंमोन आरो बेनो आं मिथिया नोंखौ दानि दिना मारै एक्स'नि दानिबा बेसे मोनगोन जेबो खोनायाखै आं रियेल फेस आंना बेनो जेबो खोनायाखै सोरबो दोनो बे थरसेयानो मा जाखांला बायदो मा रखम बे थरसेयानो